खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो क'क्राझाराव जानाय डुरान्ड काप अदेबानि जोलुर गेलेनायाव दुंहाव थासारि बड'लेण्ड एफसि हानजाया इन्डियान आर्मी एफटि हानजानि आखायाव जेननायखौ लानानै दुंहाव थासारि बड'लेण्ड एफसिआ जेननायखौ लानानै नायगिरि माखासे सुबुंफोरा स्टेडियामनि सिङावनो चेयार बायदि बायदि खुबैनानै खुद्रिदों गेलेनाया जाहाथे मोजां जालाङो बेनि थाखाय थासारिखौ सामलायनो थाखाय खुंफुं आफादनिफ्रायबो रायजो राजाफोरखौ गोजोन लाखिनो थाखाय खावलायनो गोनां जादों मैयानि सानाव क'क्राझाराव थानाय साइ स्टेडियामाव बड'लेण्ड एफसि आरो इन्डियान आर्मी एफटिनि गेजेराव जोलुर गेलेनाया जादोंमोन नंगौ जों बयबो मिथिगौ जोंनि बर' सुबुंफोरनि थै रोदा गासैयावबो जोलुर गेलेनायखौ मोजां मोनो जायनि थाखाय बड'लेण्ड एफसिखौ देरहाजानो लुबैनानै आरो बड'लेण्ड एफसिखौ मदद होनो थाखाय रोजा रोजा बर' सुबुंफोरा जोलुर बादायलायनायखौ नायहैदोंमोन जायनि थाखाय सुबुंजोंनो बुंफबजोबदोंमोन साइ स्टेडियामा नाथाय रायजो राजाफ्रा हास्थायनाय बायदि जायैखौ लानानै खुद्रिदों माखासे रायजो राजाफ्रा जायनि थाखाय गेलेनाय जोबहां समनिफ्रायनो चेयार बायदि खुबैनानै गाव गावनि खुद्रिनायखौ दिन्थिफुंदों माखासे नायगिरि सुबुंफोरा डुरान्ड कापआ मोनसे जारिमिनारि जोलुर गेलेनाय नाथाय बे एसेबां गेदेर जोलुर गेलेनाय बादायलायनायावनो बेबायदि गोजोन गैयै थासारि जानानै थांबाय फोरमायथिनो गोनांदि बड'लेण्ड एफसिआ इन्डियान आर्मी एफटिनि आखायाव 1-2 ग'राव जेननो गोनां जादों सटिया पुलिस थानानि सिङाव थानाय नदुवार ओनसोलाव साफानि उनाव साफा उन्दै हिन्जावसाफोरा गावनि जिउखौ फोजोबनानै लादों साननैसो सिगांसो नदुवार ओनसोलनि दैजिरि गामियाव स्मिता नार्जारि मुंनि सासे लाइमोना गोदोनायाव दौलें फाननानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादोंमोन बेनि उनाव दा दैजिरि गामिनि खाथियावनो थानाय अन्थाइबारियाव सासे थाखो 7आव फरायबाय थानाय 11 बोसोर बैसोनि कनिका बसुमतारी मुंनि हिन्जावसाया गावनि जिउखौ फोजोबनानै लादों जाथायनि सायाव साननो गोनांदि स्मिता नार्जारिया फासि नांनानै थैनायनि सिगां हरनि 9:30 रिंगासोआव न'निफ्राय बायजोआव ओंखारलांदोंमोन आरो फुंनि 6 रिंगासो समावसो न'आव फैनानै गोदोनायाव दौलें फाननानै गावनि जिउखौ फोजोबनानै लाफैदोंमन थिग बेबायदिनो एखे रोखोमै कनिका बसुमतारियाबो मोनानि 8:30 रिंगासोनिफ्राय न'आव गैयामोन न'खरनि सुबुंफोरा नागिरदोंब्लाबो मोननो हायाखैमोन अखानायै फुंनि समाव कनिका बसुमतारिया लोगोफोरजों थांग्रा जायगाफोराव नागिरहैनाय समावसो कनिका बसुमतारिया रावबो गैयै समाव न'आव फैनानै न'नि साबि बेखेवनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लाफैदों जाथाया थारैनो साननो गोनां ओनसोलनि सांग्रां सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला ओनसोलाव गोजाननि माखासे सेंग्राफोरा मटर साइकेलजों फैनानै लोंनाय जानाय खालामफैनायजों लोगोसे हिन्जाव सिख्लाफोरखौबो लोगो हमफैयो आरो बेफोरो हरनि 12 रिंगा 1 रिंगा 2 रिंगासिमहालागै जायो होननानै फोरमायथिदों बेनिखायनो उन्दै लाइमोनफोरनि गावनि जिउखौ फोजोबनानै लानाया बेफोर जाथायजों सोमोन्दो गोनां जानोबो हागौ होननानै फोरमायथिदों आरो बेफोरखौ होबथानो थाखाय गासैबो खामानि मावनो नांगोन होननानैबो फोरमायथिदों मानोना सोरनिबा राव बुंनाय सोरनिबा माबा खामानि मावनायनि जाहोनाव उन्दै गथ'साफोरा सहायनो हायैयाव बेफोर लामाखौ लानो गोनां जादों जानो हागौ होननानैबो सांग्रांथि होदों गोलोम बोथोरनि समाव बबेयावबा बेरायहैनो होनोब्ला गोबां सुबुंफोरानो क'क्राझार जिल्लायाव थानाय सरलपाराखौ गोसोखाङो आरो बेरायहैनो थाखाय सरलपाराखौ सायख'नानै लायो मिथिंगानि समायना महर भुटान हादरनिफ्राय बोहैबोनाय स्राय स्राय दैखौ नायनायजों लोगोसे सुदेम बार जानो थाखाय गोजान दाब दाब जायगानिफ्रायनो सरलपारायाव फैयो बुंनो थाङोब्ला सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय आंगोसिन सरलपाराया नाथाय सरलपारा लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव थांग्रा लामाखौ बन्द' खालामनानै होबाय हाग्रा बिफाननिफ्राय बिटिसिनि हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारी बिथाङा बुंनाय लेखायै खामानिया जाबाय सरलपारा लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ थाबैनो बन्द' खालामगोन होननानै इएम रन्जित बसुमतारी अदेबानि बिआर फेरेंगा बिथाङा बुंबोबाय थादोंमोन दा गमामायैनो सरलपारा फारसे थांग्रा लामाखौ जेसिबिजों जावथेनानै दोनबाय हाग्रा बिफाननिफ्राय दानिया आरो नोंथांमोनहा आंगो जायगा सरलपारायाव थांनो मोननाय नंलिया BTRआवबो बर'फ्रा रैखाथि गैया आरो BTRनि बायजोआवबो बर'फ्रा रैखाथि गैया बर'फोरखौ रैखाथि होनो थाखाय आरो बर'नि हा हुखौ रैखाथि होनो थाखाय थामथि गोरोबथा BTR गोरोबथा जानायनि उनावबो बर'फ्रा BTRआव रैखाथि गैया दाखालिसो क'क्राझार जिल्लायाव बर' सुबुङा गुबुन हारिनि सुबुंजों गाज्रि बुग्लि जानायनि उनाव तामुलपुरावबो सासे बर' सुबुंखौ बुयै बुयै बुथारनाय जाथाय तामुलपुरनि तिनिपुखुरियाव जादों बे गिथावना आरो दुखुनांथाव जाथाया सिखावनि सन्देहआव बलाय दास मुंनि सुबुङा बिन'द ब्रह्मखौ बुग्लि बुग्लि बुथारदों ओनसोलनि सुबुंफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला बलाय दासनि न'आव हरनि समाव जुवा गेलेदोंमोन जानो हागौ बेखौनो नायनो थाखाय बिन'द ब्रह्मआ फैदोंमोन सोरांसि 3:30 रिंगासो समावसो सिखाव हमदों होननानै खोनानो मोन्दोंमोन रायजो राजाफ्रा आरो जेब्ला नायनो थाखाय फैदोंमोन अब्ला
गय दंफाङाव दुरुंजों खानानै दोननानै बुग्लिनानै बुथारनानै दोननाय थासारियावसो ओनसोलनि रायजो राजाफ्रा नुनो मोनफैदों होननानै फोरमायथिदों। ओजोंहाय जाथायनि उनाव बलाय दासआ खारखुमानानै दङ। बेनिखायनो बलाय दासआनो बिन'द ब्रह्मखौ बुग्लिनानै बुथारदों जानो हागौ होननानै ओनसोलनि रायजो राजाफ्रा फोरमायथिदों। ओजोंहाय बिटिआरनि बायजोआवबो रैखाथि गैया। बिटिआरनि बायजोआव सिआरपिएफ इन्सपेक्टर जिडि चित्तरन्जन बर'नि गोथै देहाखौ मोननो हादों। गावनि क्वार्टारावनो आथिं आखाइ खाख्रबनानै फासि नांनानै थैनाय हालोदाव बोखांनो हादों इन्सपेक्टर चित्तरन्जन बर'नि गोथै देहाखौ। बिथाङा कामरुप जिल्लानि केक'हाटी गामिनि राजेन बर'नि फिसाज्लामोन आरो बिथाङा कार्बि आंलं जिल्लानि डिपुआव पस्टिंमोन आरो बिथांनि गोथै देहाखौ बिरला प्लाइवुड फेक्टरियाव थानाय हेडक्वार्टार 20 बेटेलियन सिआरपिएफ केम्पासनि सिङावनो मोननो हादों। इन्सपेक्टर चित्तरन्जन बर'खौ नुयैलाय बिथांखौ नागिरनो थाखाय थिनहरनायाव सासे सिआरपिएफनि जवाना नागिरहैदोंमोन, जेराव बिथां चित्तरन्जन बर'नि क्वार्टारा सिंनिफ्राय बन्द' खालामनायमोन। उनाव खोरखिजों नाहरनायाव आथिं आखाइ खाख्रबनानै सिलिं फांखायाव फासिनांनानै थैनाय हालोदाव नुनो मोननाय जादों। मा जाहोननि थाखाय बिथाङा थैनो गोनां जादों बेनि सोमोन्दै दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै आरो जाथायनि सायाव डिपु पुलिस थानायाव एफआइआर होनाय जाबाय होननानैबो मिथिहोदों। मा जाहोननि थाखाय बिथाङा थैनो गोनां जादों बेखौ मिथिनो थाखाय पस्टमर्टेम खालामनाय जादों। सोरखारि मावख'गिरिफ्रा रां जाख्ल'नायनि थाखाय सानफ्रोमबो आखाइ दैखांनो गोनां जानाया जोंनि रायजोनि थाखाय लाजिनांथाव। रां जाख्ल'नायनि हेंथा मैयाबो सानसेयावनो 7 सुबुंफोरखौ हमनो हादों डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन टीमआ। गिबियाव नलबारिनि टिहुनि सार्कल अफिसाव मावनाय लाटमण्डलजों लोगोसे लाटमण्डल देबासिस बर्मननि जानानै रां लाग्रा नयन बर्मन बिथांमोनखौ हमनो हादों। नयन बर्मन बिथाङा टिहु सार्कल अफिसनि साखाथियावनो कम्पिउटार गला होयोमोन। हानि जेंना सुस्रांनायनि मुङाव रां लादोंमोन। बेयावनो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन टीमजों हमजानो गोनां जादों बिथांमोननि अनगायैबो सासे पिडब्लिउडिनि एग्जिकिउटिभ इन्जिनियार मनोज कुमार सयकिया बिथांखौबो हमदों। बिथाङा दिमा हासाव जिल्लानि सिङाव थानाय हाफ्लं डिभिजननि पिडब्लिउडिनि एग्जिकिउटिभ इन्जिनियारमोन। नांथानानै थानाय बिलखौ होनायनि मुङाव रां जादोंमोन मनोज कुमार सयकियाया। बेयावनो रांजों लोगोसे हमनो हादों बिथांखौ। बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिंहखौ बिबाननिफ्राय बोख्लायनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव आरो बायजोआव धरना होनायखौ आसाम सोरखार आरो रायजो बेंगिरिया खोनायाखै, जायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव मैया गुवाहाटीनि 6 माइलआव गोख्रोङै धरना होनाय हाबाफारि लानो गोनां जादों। आसाम आरो बिटिआरनि एबसुनि गासै जिल्ला आफाद आरो बिटिआरनि आख्रासु जयैनो बिथांमोनहा धरना होनाय हाबाफारि लादों। बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर, जाय गोबां जाख्ल'नाय आरो थगायनायजों लोब्बा थानायनि थाखाय एन्टि कारापसन सिएम भिजिलेन्स टीमजों एरेस्ट खालामजाखानाय, बेनि अनगायैबो लाइस्राम लादु सिंहनि दैदेननायाव बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव सम मथे आनजाद खुंजायाखै, सम मथे फिथाइ फोसावाखै आरो सम मथे स्कर कार्ड होनाय जायाखै, जायनि जाहोनाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि फरायसाफ्रा भुगिनो गोनां जादों। बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव दासिमबो 6th सेमिस्टारनि फिथाइ फोसावाखै, जायनि थाखाय फरायसाफोरा गोजौ सोलोंथाइनि थाखाय गुबुन इउनिभार्सिटिफोराव मुं थिसनहैनो हायाखै होननानै फोरमायथिदों। जायनाखि बड'लेण्ड इउनिभार्सिटिया जोंनि जोहोलाव-जोहोलावजोफोरनि जिउ दान होनायनि गेजेरजों मोननाय, बेनिखायनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ प्रफेसार लाइस्राम लादु सिंहनि आखायाव फोथैनो होनाय जानाय नङा होननानै बुंथिदों। बेनिखायनो प्रफेसार लाइस्राम लादु सिंहखौ भाइस चेन्सेलरनि बिबाननिफ्राय बोख्लायनो थाखाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव आरो बायजोआव गोबां खेब धरना होबोदोंमोन आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो रायजो बेंगिरिनो गोसोखां बिलाइ गथायबोदोंमोन। नाथाय बिथांमोनहा जोंनि दाबिखौ खोनायाखै आरो फरायसाफोरनि जेंनाखौ बुजियाखै। बेनिखायनो खोनासंहोनो थाखाय गुवाहाटीआव फैनानै धरना होनाय हाबाफारि लानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बिथांमोना। लोगोसे खोनासंनो थाखाय आरो जेंनाखौ बुजिनो थाखाय आसामनि गिबि मन्त्रि आरो रायजो बेंगिरिनो 7 सान सम होनाय जादों। जुदि बिथांमोनहा 7 साननि गेजेरावबो जेबो राहा खालामाबा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव आरो बायजोआव दान मोनथामसिम थाद'नाय गैयै सोमावसारनाय हाबाफारि लागोन होननानैबो फोरमायथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। लोगोसे फोरमायथिबावदोंदि प्रफेसार लाइस्राम लादु सिंहनि सायाव नायबिजिरनो थाखाय गोजौ थाखोनि इनकुवेरि कमिटि दानानै होनाय जादों, नाथाय बेयावबो रायजो बेंगिरिनि इडुकेसन एडभाइजारआ लिरनानै हरनायनि थाखाय कमिटिनि सासे सोद्रोमाया उल्थां-फाल्थां खामानि मावनायखौसो खोनानो मोन्दों होननानैबो फोरमायथियो दिपेन बर'आ। बेनि अनगायैबो प्रफेसारखौ 19 अक्ट'सिम छुट्टि होदोंमोन रायजो बेंगिरिया, नाथाय प्रफेसारा छुट्टियाव थाङालासे बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जयनिं जानो थाखायसो खामानि मावदों आरो बिथाङा छुट्टियाव
थांनाय मोनब्ला माबोरै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि मोनथाम फाइलखौ खावनो मोनखो होननानैबो सोंथि खालामो। बेनि अनगायैबो प्रफेसर लाइस्राम लादु सिंहखौ एरेस्ट खालामनो नागारै बिथांनो 18 आगस्टनिफ्राय 30 आगस्टसिमसो आरोबाव छुट्टी होबावदों रायजो बेंगिरिया होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो प्रफेसर लाइस्राम लादु सिंहखौ रैखा खालामनायनि थाखाय जाहाथे खामानि मावा बेनि थाखायबो दाबि दैखाङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। फोरमायथिनो गोनांदि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लादु सिंहखौ बिबाननिफ्राय बोख्लायनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव गोलाव समनिफ्रायनो धरना होनाया जाबोदों, नाथाय एसेबो खेरखेराखै आसाम सोरखारा। जायनाखि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो रायजो बेंगिरि बिथांमोनहानो आसामनि गोहोगोरासिन दैदेनगिरि। बिथांमोनहा गोसो जायोब्ला गासैखौबो मावनो हायो, नाथाय बिथांमोनहा जोंखौ बिमा बाथुलनि नोजोरजों नायनायखौसो जों मोनफानि उनाव मोनफा नुनो मोनबोदों आरो बर' हारिनि सायाव जोबोद गोरलै लानायखौसो जों नुनो मोनबोदों। नाथाय जों मानो बेबायदि खालामजानो गोनां जाखो बेयो साननो गोनां खोथा। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।